रौता आन्चलिक बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार्स एस'सिएशननि वार्किं प्रेसिडेन्ट दा रौता आन्चलिक हिसाबै आङो बुंनो लुगैदों दा जोंनि रौता आन्चलिक सिङाव थानाय गासैबो गोदोआव जितु जोंनि भलन्टियार फर्सनि अर्थात भिएफ बेजों लोगोसे नांथाबनानै थानाय माखासे बिग्रायारिफोर दङमोन जों जयै जितु बै समाव 93 जोङो 93 फेब्रुवारि मासाव जोङो एकर्ड खालामनानै मोनदोंमोन नाथाय बेवहाय जोङो गोबां मानसिया जेसांखिनि दंमोन जों खस्थ' भुगिनांदों गोबां धरननि जोङो बुग्लिजादों न' बां सावजादों जेरै एग्जाम्पल रौता समाजनि सिङाव थानाय लाइलांपारा माधोगहाय आरो लोगोसे ओरै गुबुन गुबुन जायगायाव गोबां बेबायदिनो न' सावजाबावदों दा बेफोरखौ लानानै जों दिनै मोनसे बिटिआर सुक्तियाव मोनसे जों सिन्था खालामनानै मोनदांदों जे जोंनि फुराना जितु वार्कार्सफोर बे आबसुनि हेफाजाबाव जों गासैखौबो बुथुमनानै दिनै बिथां रौता समस्तिनिनो निलुत स्वर्गियारि बिथांनि न'आव जों जमा जानानै मोनसे मेम'रेन्डाम होनो हादों जाहाथे जोङो इयुनाव माबा मोनसे बिथांमोना गोदोसोनानै थानाय सोरबा हाजिरा खामला मावना जानानै सोलिनानै थानाय बिथांमोनखौ माबा मोनसे अनसुंथाइ मोनो नामा बेखौ नायनानै जोङो दिनै बिथांनि न'आव जोङो मोनसे मेम'रेन्डाम होबाय बिथाङा आजावनानै लाबाय जों आसा खालामदों निस्सय अननायखौ मोनगोन बेखौ बुंनानै आङो एसेयावनो फोजोबथ'बाय। नोंथांमोननि पाब्लिक ट्रास्ट मिडियानिसिम बरायनाय थाग्रोबाय दा आङो रौता आन्चलिक बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननि आङो नेहाथारि अर्थात सेक्रेटारि दा जोङो दिनैहाय बे फुंबिलि समावहाय दिनै जोंनि रौता 40 नं रौता समस्तिनि केन्डिडेट बिथां डक्टर निलुत स्वर्गियारिनि न'खराव जोङो गासैबो बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननि बिबानगिरि मावथिफ्रा जमा जादों दा बेवहाय जोङो जमा जाफैनायनि उद्देश्यआ बेनो थांनाय गोलावथार समावहाय जोङो जेसेबां समसिम जों दिनैसिम आन्दलन खालामनानै जेरैबायदि जों जोंनि रिहेबिलिटेसन थानाय जानाय बेफोर गासैखौबो नायनानै जोङो जेरैबायदि जानांगौमोन बेखौ जों मोननो हायाखै थांनाय सरकारफोराव दा बेनिखायनो जोङो नैबे बावैसो सिगाङाव सोलिबाय थानाय बोसोरनि अर्थात 2020 मायथाइनि जानुवारि दाननि जितु 27 जानुवारियाव एकर्ड जालांबाय बे बिटिआर एकर्डआव जिबायदि दफाफोर दङ बै दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय बा इमप्लिमेन्ट खालामफुङोब्ला जेरैबायदि सा सुबिदा मोनगोन बेखौ नायनानै जोङो दिनै बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशना माने बे एकर्डनि गेजेरजों जोंनि जितु साननाय हनाय जों सोलिनो हानाय बायदि जोङो माखासे सा सुबिदा मोनगोन बेखौ जों मिजिंथिदों आरो बेवहाय जोङो माखासे आंनि आखायाव माखासे फाइलफोर जों बुथुमनानै मोनदों एक्स वार्कार हिसाबै बै समाव जेनेबा प्रपार्टि डेमेज जायफ्रा न' बां सावजाबाय जायफ्रानोखि जेल जानांबाय जायफ्रानोखि इन्जुर जाबाय पुलिसनि गुलिजोंनो जा माबा मोनसे जों आघात मोननाय जायफोर बिथांमोन जोंनि आखायाव दिनै दङ बिथांमोन गासैखौ जोङो बुथुमनानै जोङो बेवहाय एक्टिभ भलन्टियार्सफोर थाबाय बिनि उनाव जेल जानाय जाय बिथांमोना जेल जाबाय दिनैसिमबो सोरबाया जेल जानाय जितु केस बे केसा दिनैसिम जोबनो थाङाखै ओमफ्राय भलन्टियार फर्स बेयाव मोननै जोङो थाखोआव रानदों भलन्टियार फर्स जायफ्रानोखि बै समावहाय ब्लाड माने मा होनो बेखौ बनसाइन जेनेबा ब्लाड बनसाइन खालामनाय बिथांमोनखौ जों मोनसे थाखोआव दोनदों ओमफ्राय मार्टियार्स जायफ्रानोखि बे गोलावथार बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायाव गाव गावनि जिउखौ दान होबाय बिथांमोन गासैखौबो लानानै जोङो बेयाव माखासे जों तथ्य एबा जों माबाखौ डाटाफोरखौ बुथुमनो मोनदों आरो बेनि गेजेराव दङ जोंहा जायफ्रानोखि पुलिस आर्मिजों बै समाव रेप खालामजाबाय बिथांमोननि डाटाखौबो जों बुथुमनाय जादों दा बेनिखायनो बिथांमोना जेरैबायदि बै समाव खस्थ' मोनबोबाय जेरैबायदि मावबोबाय बिथांमोना दिनै माने गोबावथार सम जाबोनायलाय बैसोबो जाबोनो हमबाय बे समाव बिथांमोना न'खर फारसे जेबो बेबस्था मोनाखै
खायफाया मोन्दों जानांगौ खिन्थु प्राय भाग मोननो हायाखै। दा मोननो हायैलाय जोङो नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो माखासे सोलिनो हानाय न'खराव सोलिनो हानाय मोनफुंनो हागोन जों बे मिजिंजों दिनै जोङो बिथां डक्टर निलुत स्वर्गियारिनि न'खरावनो फैनानै जोंनि बे 40 नं रौता समस्तियाव बयनिख्रुइबो माने गोजौसिन पारसेन्टआव देरहासार खालामनानै जोङो बिथांखौ माने जोंनि साननाय हनायफोरखौ मावफुंगोन बेखौ मिजिंजों जों दिनै गासिबो बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सियेसननि मावथि बिथांमोना दिनै बे समाव जमा जाफैदों। आं दा बेखिनिखौनो नोंथांमोननिसिम फोरमायबाय। बुंनांगौ बाथ्रा गोबां दङमोन नाथाय बुंजोबनो हानाय नंला समनि आंखालावहाय। मानो होनबा आं बेखौल' खावलायगोन जोंनि रौताल' नङा जोंनि रौताजों लोगोसे बर' बाजार नोलोबारि अर्थात बरसला दुमदुमा अरां माजबाद नलबारि अर्थात बेखौ जोङो सानजा दरं बै समाव सानजा दरं हिसाबै जोङो लायोमोन। बिनि उनाव जों उदालगुरि हिसाबै डिस्ट्रिक्ट जाबाय। दा बेयाव जोंनि डिस्ट्रिक्टल' नङा सारा बिटिआरआव जेसेबांखिनि डिस्ट्रिक्टफोर दङ जिल्लाफोर दङ बेवहाय जोङो बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सियेसना बावैसो सिगाङाव जों दाफुंनानै लानाय जादों। बेनिखायनो आं खावलायगोन गासैबो दानानै होजानाय एक्स वार्कार्स बिथांमोना जाहाथे गाबोन जोङो नांगौबायदि जायगायाव एबा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जोङो देरहासार खालामगोन बेखौ मिजिंथिबाय। लोगोसे फैगौ 10 थारिखआव जितु चिरां आरो क'क्राझारा जागोन बिथांमोनाबो जाहाथे नांगौबायदि जायगायाव होनानै देरहासार खालामनानै बे UPPL दोलोनि दैदेनगिरि जाय बिथाङा बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव जितु दा सोलिगासिनो दङ बिथांखौनो देरहासार खालामनानै जोङो सरकाराव लाबोनांगौ बेखौ आं खावलायो बयखौबो। मख'नो गोनांदि जों जाय न'खरावहाय दंफैयो बिथां निलुत स्वर्गियारिनि न'खराबो बै समाव आन्दलन समावहाय आन्दलन खालामनायाव खम नङामोन, गोबांथार बिहोमा दङ। आरो बे गामिनिफ्रायनो जोंनि मिथिनायाव पुलिस आर्मिजों रेप खालामजानाय माखासे आइजोफोर दङ, आं बेखौ मिथिगौ। आरो जोङो बेबायदि जोङो मख'थ्र'नो हायै गोबां जोंनि आखायाव दासिम जोङो तथ्यफोरखौ मोननो हायै दङ। जों जाहाथे बेफोरखौ लासै लासैनो जोङो सोर मा जायामोन मा थायामोन बबे केसाव गोलैयामोन सोरो मा अबस्थायाव दं बेखौ जों बुथुमजोबगोन। आनखि जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय समावहाय जायफ्रा एक्टिभ रल लादोंमोन एक्टिभ वार्कार हिसाबै जायफ्रा दंमोन बिथांमोना जोंनि नैबे BSc एबा BTRआव BSc मोनखांनायनि उनावबो BTCआव जेबो मोनैलाय गुबुन रायजो अर्थात गुबुन स्टेटआव थांनानै कम्पानिफ्राव खामानि मावहैनो गोनां जादों। जेरावहाय दिल्ली मुम्बाइ बेंगालर बेफोराव थांनानै हाजिरा मुजिरा एबा सिकिउरिटि थाहैनानै गोबांथार खामानि मावहैनो गोनां जादों। दा बिथांमोनखौबो जोङो नैबे मबाइल फननि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ खावलायहरदों जे नोंथांमोनाबो फैनानै जोंनि बे बिटिआरनि जितु इलेक्सन जानो थांगासिनो दं बेवहाय नोंथांमोना फैनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै UPPL दोलोनिखौ सरकार दानायाव जथेस्थ' हेफाजाब होनांगौ होननानै जों बिथांमोनखौ खावलायहरदों। बिथांमोनाबो फैगोन, फैनानै बिथांमोनाबो गुबुन रायजोआव थाहैनायलाय बिथांमोनाबो माने न'खराव थानानै गावनि बिसि फिसाजों सुख सान्थि रायजो जानायखौ बिथांमोनाबो लुबैयो। बेनिखायनो बिथांमोनाबो फैगोन, गाबोननि समाव बिथांमोनाबो फैनानै बिथांमोना भट होगोन बेखौ बिथांमोना जोंनिसिम फोरमायहरदों।